आदसा जों मैया एडब फट'शपखौ बोरै खुलियो बोरै फाइल बानायो बिनि सोमोन्दै सावरायबाय। दा जों दिनै डाइरेक्ट माने डिजाइन माबोरै खालामो। जोंथ' मैया फाइल मोनसे बानायदों बेखौ खेवनोसै नै दा फाइलखौ खेवनोसै। फाइलखौ खेवबाय, फाइला गेवबाय फाइला गेवबा जों दा बेहायनो सोलाय सोल' खालामनो हायो डिजाइनखौ। जेनेबा आं बेखौ बानायखाना दोन्दोंमोन, बानायखाना दोनबा दा जोङो नैयाव क्लिक खालामबा बे फैबाय। दा बेहाय बेबायदि खना खना ओरैहाय मोनसे राउन्ड माने बर्ड बायदिसिना राउन्ड ओंखारगोन आरोखि। बे राउन्डआव नोंथाङा क्लिक खालामबाय, ओरैहाय क्लिक खालामनानै बे कालारा गोसोम जाना दं। बेखौ जुदि नोङो आरो कालारखौ सोलायनोब्ला नैबे थांनांगोन लेयाराव। लेयाराव थांबाय, लेयाराव थांनानै लेयार स्टाइल थांबाय, थांनानै कालाराव थांबाय आरोखि कालाराव थांबाय। दा बे कालारा नाय अभारले जाना दंथ'। दा बे कालारखौ सोलायनोबा नों स्क्रिनाव कालारखौ सोलायनोबा बेखौ गुफुर खालामबा गुफुर जाबाय। बेखौ जुदि गोसोम खालामबा गोसोम क्लियार जाबाय। गोसोम बे क्लियार जाबाय। बे आरो बेखौ खायमा खालामनोबा ओरै खालामनांगोन आरोखि। नै खायमा एसे फुस्लां खालामबा नै सिनायला, ओरै सिनाय खालामनो हाबाय आरो नोङो। ओमफ्राय बेयाव गोसोमाव फैबा नै ओरै सिनायनाय फैलायबाय, ओरै फैलायबाय। बेयाव सेरबानो माने अट'मेटिक बेहाय खामानि जाहैबाय थागोन आरोखि। आरो बेखौ सोलायनोबा नोङो जेनेबा निला खालामबा निला जाहैबाय। बिदि नैबेखिनिया गुफुर नालाय बेयाव गुफुराव सेरबा गुफुर जागोन। गोसोमाव सेरबा क्लियार जाबाय। नैबेहाय क्लियार। दा जों क्लियाराव दोनबाय बेखौ। अके, बे गैला, बे जाबाय। दा नैयाव नोङो मा लिरनाय दं, अपासिटि खम बारा आरोखि। अपासिटि खम बारा स्क्रिन। बेखौ जोंनो नाङा, दरखार गैया। बे गोसोमथार खालामबा बिदि जागोन आरोखि। नैलाय जुदि 100% दोनोबा बे गोसोम जाबाय। नों जुदि गोसोम खालामोबा आरो बेखौ जुदि अपासिटिखौ गुफुरै लाखिनोबा 100निफ्राय खमायलांनांगोन नोङो, लासै लासै खमायलांनानै लास्टआव दोनैबा आगोलनि फट' बायसा जाबाय आरोखि। बेखौ गोसोआव लाखि। माने बे अपासिटियाव बे खामानिखौ मावनो हायो। थ' बे जाबायबा बेखौ जुदि जोङो फोजोबथ'नोसैबा बे मोनसेखौ बेखौ फोजोबबाय। दाना आखराव फैदो। दा आं नैखौ लिरदों, बेखौ आङो थिर बायसा लिरदों दै। बेखौ थिर बायदि लिरदों आङो, थिर बायसा। बेखौ जुदि नों थोंजों खालामबा नैबेहाय बेयो टि सेरबायथ'। थोंजों खालामबा नों नैहाय थांनांगोन। नै टिखौ नुदोंना, टिखौ खालामबाय, खालामनानै आर्स माने धेनु बायसा जाना दंलै बेयो। बेखौ जेनेबा नोङो थोंजों खालामबा नैयाव सेरनांगोन। सेरबाय, थोंजों खालामबा नोङो थोंजों खालामबा बेखौ केन्सेल खालामबानो थोंजों जाना थागोन आरोखि बेयो। आदसा जायाखै, माबा मोनसे गड़बड़ जादों। बेयाव थांदो, नैयाव थांबाय, थांनानै बेखौ लादो आर्स। बे मोनसे बेलेग डिजाइन जाबाय आरोखि। बेखौ नोङो माबायसा जादों नै दै, बेखौ ओरैहाय ओरैहाय बिभिन्न स्टाइल खालामनो हायो। ओरैहाय
ओरै गेद्दा गिद्दि ओरै बिभिन्न खालामनो हायो हा बिभिन्न स्टाइल खालामनो हायो बे स्टाइला नोंनि गोसो आरोखि माबोरै खालामनो नों जेरै सुखुयो ओरै दोननो हागोन आरोखि बेखौ नै बिदि जाबाय जेनेबा बे बेलेग आखर सायाव दंथ' बेखौ आङो बोख्लायबोबा बेखौ बोख्लायनो हानांगौमोन बोख्लायबा बे नायदो माबायसा जाखो डिजाइना बेखौ फेदेरनोबो हायो ओरै फेदेर बा ओरैहाय जेरखम गोसोआव दोननो माव दोननो नोङो जेनेबा बेखौ ओरैहाय बे डिजाइन मोनसे आरोखि बेखौ जुदि नोङो नर्मेल खालामफिनोबा बे धेनुआव थांनांगोन धेनु नै दहायनियाव थांफिननांगोन थांनानै बे आर्स लवार दंमोनथ' बेखौ सेरदो सेरनानै आर्सआव दोनफिनदो सानि सिंनि ओरै बिभिन्न डिजाइन खालामनो हायो जोङो माव दोन्दोंमोन बेफोरो नै बेबायदि खालामनो हायो नै देंखोनि मेला बिदिबो खालामनो हायो बेखौ नों खम बारा खालामबा ओरैहाय आरोखि बेखौ बोथ्रोदबानो खम बारा जाबाय नुगासिनो दंना नोंथांमोना फंबाय बिनानावमोना नुगासिनो दं बेखौ खम बारा खालामदो ओरैहाय बे जालांबाय थाबाय आदसा बेखौ जों केनसेल खालामसै आरो बेखौ नांलाबा आगोलनि फैफिनबाय बे कन्ट्रल जेड सेरबाय थाबा कन्ट्रल जेड सेरै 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 आगोलनि जि स्टाइल खालामदोंमोन बेयाव खालामनो हाबबाय आरो जुदि एवनो नों आरो नैबे खना खना माबा मोनसे होनोबा जेनेबा ओइया माबाफोर जायखिजाया नोंनि गोसो माबाफोर होनोबा बे फाइलाव थांदो फाइलाव थांनानै अपेन खालामदो फट' अपेन खालामदो फट' अपेन डेस्कटपाव मा फट' दं डेस्कटपाव नागिर जायखिजाया फट' आरोखि नोंनि गोसो नों जेखौ होयो बिटिआर इमेजखौनो लाहोबाय जों जेनेबा बिटिआर इमेज माने बे माबा आरोखि बेखौ ओरै खेबनानै मैयानो बुंखादों खेबनानै ओरै बोनांगोन बोबा इयो फैबाय दा बे आदसा थांफिनबाय बियो गोरोन्थि जानानै आदसा अपेन खालामबाय जोङो अपेन खालामनानै डेस्कटपाव थांफिनबाय थांनानै दहायनिखौ नागिरफिनबाय बिटिआर इमेज नै बेखौ क्लिक खालामदो बेयाव अपेन खालामबा ए सिङाव फैबाय ओमफ्राय बेखौ नैनिफ्राय खेबहाबनानै ओरै माउसखौ खेबहाबनानै ओरै बोना लाबो बे गुबुन जायगायाव फैबाय आरोखि दै फैबाय दा बेखौ नोङो नैबेखिनिखौल' होनो गोसोबा बेखौ होनो गोसोबा नैबेखौ क्लिक खालामनांगोन बे मा होनदोंना नाय रेक्टेंगुलार मनिक टुल्स बेयो बेखौ शेयार क्लिक खालामनानै नोङो बेखौल' नांगौबा ओरै खालामनांगोन ओरै सिन बेखिनिखौल' लाबाय जेनेबा जों बेखौल' लाबाय लानानै नैयाव सेरफिनदो सेरबाय बेखिनिया थांसिगोन मोनसे जायगायाव नै थांबाय आरो मोनसेयाव दोनबावनोबा ओइ खनायाव दोननोबा बिथिं लांदो दै एक सेकेन्ड मोननै थांबाय मोननैयाव थाहैबाय आरोखि दै
ओरैनो आरोखि जेनेबा जों लाखिथ'बाय इखो लेयार खालामनांगोन नोङो लेयार खालामनानै जायगायाव फज'नांगोन मोजां जायगायाव जेराव खाथिगोन आरो बुस्थुआ जेनेबा इखो लेयार खालामदो ओरै सेरदो इखौबो क्लिक खालामदो लेयाराव थांदो लेयाराव निउ लेयार मैया बुंनाय बायसा निउ लेयार जाना थाबाय बे गोमाला इखौ मोनबाय थासिगोन दा नै इखौ फैलायदो इखौ एसे फेदेर इयाव जेसे फेदेरदो एसे फेदेरनानै दोन ओमफ्राय इखौ खनायाव लांदो ओरैहाय समान मोजां नुनायनि जेनेखा समान जादोंना जायाखै आं मिथिला ओरै समानै दोनदो इखौबो लेयार खालामदो मोनसे लेयार खालामदो खालामनानै लेयाराव थांदो थांनानै निउ लेयाराव थांदो 31 इयो गोसोआव लाखि 31 लेयार जाहैबाय दा बे जाहैबाय आरोखि जोंनि डिजाइना कमप्लिट बोथ्रोदनानै मोजां जायगायाव दोन नों जेराव गोसो इयाव सेरनानै नोङो जेथिं मेथिं लांनो हागौ ओरैहाय ओरै उनथिं जेराव होबा मोजां नुगोन इखो मोजाङै नायनांगोन नोङो मेगनजों माव होबा साबसिन नुगोन गतिके खना बेयावनो बांसिन मोजां नुगोन दा बे जाहैबाय जोब्बाय जोंनि डिजाइना जोबनानै जोङो दा बेखौ सेभ खालामसै आरोखि दै सेभ खालामबा नोङो फाइलाव थांदो फाइलाव थांबाय नैबे फाइलाव थांदो थांनानै सेभ एस दंना बेखौ क्लिक खालाम सेभ एस मावदोनो नोङो डेस्कटपाव दोनबाय बा डेस्कटपखौ क्लिक खालामनांगोन क्लिक खालामबाय ओमफ्राय मेला देंखोनि मेला जाना दंथ' इयो दा देंखोनि मेला 2 बे डिजाइना दंखायो नालाय 2 बा बे गोदान नागिरना मोनगोन आरोखि नों ओमफ्राय बेखौ जेपिइजि खालाम जेपिइजि खालामबायना जेपिइजि दाना नैबे सेभ केन्सेल नाङाबाथाय केन्सेलाव सेरबा गासिबो थांजोब जाला आरोखि बे माने सेभ जाला नै सेभआव क्लिक बा इमेज अपसन फैबाय कुवालिटि नैबे फैबाय सब फैजोब्बाय फरमेट अके सेरदो बेयो दा डेस्कटपाव थांना थाहैबाय दा बे डिजाइनखौ उनाव साफा खालामफिननो थाखाय जोङो बेखौ फाइलखौ सेभ खालामनांगोन सेभ खालामनांगौबा जों नै इएस खोनजोना बे इएसआव क्लिक खालामनांगोन क्लिक खालामबाय बे थांना थाहैबाय नैबेहाय थांना थाहैबाय आरोखि ओमफ्राय जों मा खालामदोंमोन जों खालामनाया डेस्कटप बेखिना मोखाङाव थानायखौ डेस्कटप होनो गतिके नैबे डेस्कटप नै जों दहाय खालामनाय डिजाइना बेयो ओमफ्राय बेखौ नांलाबा आरो फाहामफिननोबा नोङो नैखौ क्लिक खालामबा जाबाय सेकेन्ड देंखो बेहाय जुदि माबाफोर थालांदोंबा नोंना गोरोन्थि बेखौ क्लिक खालामदो नै फैफिनबाय बेखौ नों साफा खालामफिननो हागौ ओरैहाय साफा खालामफिननो हासिगोन आरो नों ओरै सेरनानै बबेखौबा फिसा खालामनो गोसो ओरै बोथ्रोदो ओरै माबादो जेराव गोसो दा बे जोंनि जाहैबाय फुल फट'शप डिजाइन ओमफ्राय ओरैहाय मेरला दं सिङाव बेखौ लासै हानायमानिखौ आङो नोंथांमोनजों सावरायगोन आरो नोंथांमोननिबो कमेन्ट नेबाय आङो थ' बिदिब्ला आंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।